बाथ्रामोन दिनै बेखेवनाय जासिगोन दिनै 26 जुन खालि बेनिफ्राय 31 जुलाइसिम बेयो वर्कशप मोनसे गिदिर जागोन रेसिडेन्शियेल प्रडाक्शन ओरिएन्टेड मोनसे नाटक दिहुननाय जागोन बेनिफ्राय बे गिदिरफोरनिलाय बे वर्कशपआ जागोन लोरगि थियेटार भिलेजावनो जाय लोरगि थियेटार भिलेज माने लोरगि थियेटार मावख'आव जायाव जोङो लोरगिनि हाबाफारिखौ मावो बे जाहैबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स सान्दामारि बेनि साखाथियावनो आरो बेनि सेरावनो दंबावो मोनसे बिनेश्वर ब्रह्म मांखरसालि दा बेवहाय जोंनि मावख'आ वर्कशपआ दिनैनिफ्राय जागायसिगोन बेवहायबो आरो बेवहाय फोरोंगिरि महरै नुजाफैगोन नैबे दा जाय बिथांखौ सारखौ बुंदों आङो सजल मण्डल सारा थागोन फोरोंगिरि हिसाबै बिथाङा 7 जुलाइसिम थागोन बिनि उनाव फैगोन जोंनाव जयन्त नार्जारिजों लोगोसे थाबावगोन जयन्त राभा होननाय सानैबो NSDN नेशनेल स्कुल अफ दिल्लीनिफ्राय ड्रामानिफ्राय पास आउट जानाय आरो जयन्त राभाया बर्तमान दिल्लीयावनो दङ बिथाङा सार्भिस मावगासिनो दं बेबो रेपेटरि सेक्सनाव आर्टआवनो ड्रामानियावनो मावगासिनो दङ दा बिथाङा फोरोंगिरि महरै फैगोन आरो 11 जुलाइनिफ्राय जोंनाव फोरोंगिरि महरै फैबावगोन सासे सिनियर थियेटार एक्टिभिस्ट एकदम सिनियर फोरोंगिरि मणिपुरनि एन जदुमणि सिंह बिथाङा फैगोन बेवहाय जोङो फोरोंनाय जागोन एक्टिं फिजिकेल एक्सारसाइज ब्रिदिं इम्प्र'भाइजेसन थियेटार मिउजिक क्राफ्ट मास मेकिं प्रपार्टि मेकिं सेट डिजाइनिं खामानि बेफोर गोबां दङ जोंनि गेजेराव बे एक्सारसाइजफोर गासिबोफोरखौ जोङो बे वर्कशपआव लानाय जागोन आरो बेनि वर्कशपनि जोबनायथिंजाय मोनसे गोदान फावथाय जों लोरगिया दिहुननो नाजादों नोंथांमोना नुनो मोनगोन जुलाइ लास्टआवनो बे क्लजिं समाव नुनो मोनगोन दा बेखौ जोङो नोंथांमोनखौ बुंखानोबो सानदों जाहाथे बेवहायबो जाय बिथांमोना सोलोंनो गोसो बिथांमोना नैबे जोङो दिनैनिफ्राय जागायबायबाबो जोङो 1 थारिखसिम लागोन मानो होनोबा गोबाङानो फन हरनानै दिन्थिहरदों जे जोंहा माखासे प्रब्लेम दंथ'यो स्कुला दासो गरम बन्द मोनो माखासे परिखाबो जोबाखै बेबायदि खोथा बुंहरनायखाय जों 1 थारिखसिम एलाउ खालामगोन नाथाय बैनिया फिस लाखिदों जोङो मानो होनबा जों रावनिबो सेंसन बियाखै रावनावबो डनेसन बियाखै नालाय बेनिखायनो आरो रेसिडेन्सियेल बेहायनो थानाय जानाय गासिबो आरो फोरोंनायनि आरो जों टिचारफोरनोबो हरनांगौ बेनिखायनो बेवहाय 2,000 मिनिमाम फिस बे एकदम मिनिमाम जेराव माने गुबुन जायगायावबा 5,000 6,000 गाहाम लायो दा जोंनाव जों बे 2,000 मिनिमाम फिसखौ लाखिनाय जादों दा जाय बिथांमोना सोलोंनो गोसो बिथांमोना नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जा निउस नायनानै जाय भिउवार बिथांमोना जुदि खबर गोसार होनानै जुदि सोलोंहोनो हायोबा जोंनि माहारिनि थाखायनो लाब जागोन जोङो लुगैदों जों गुबुन माहारिनि स्टुडेन्टफोर फैस्लायस्लाय जोंनि माहारिनि स्टुडेन्टफ्रानो फैथों रोंथों मानो होनबा गोबां इउटिउबारफोर दं गोबां फिल्म गाग्राफोर दङ गोबां ड्रामा गाग्राफोर दं सोलोंनानै रोंनानै जुदि खालामोबा साबसिन कुवालिटि फैगोन आरो बेखौ जों लुगैदों जाहाथे भबिष्यतआव बयबो फैनानै जोंजों हेफाजाब होलायो सोलोंलायो जों एसे फोरोंनो मोननानै जुदि जोंहा माबा मोनसे बैसोर जोंनि सोलोंनानै थांनाया जुदि रोंगौथि मोननानै एक्सपार्ट जालाङोबा जोंहाबो नाम मोनसे जागोन जों बेखौनो लुगैदों जाहाथे जों बयखौबो खावलायो वर्कशपफ्राव बाहागो ला इयुनावबो लोरगिनि एक्टिभिटिसआव नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरो माबाफोर मिथिनो लुगैयोबा लोरगियाव जगाजग खालामनो हागोन लोरगिया फेसबुक पेजबो दंखायो लोरगि थियेटार ग्रुपबो ओंखारो आरो जोंनियाव वेबसाइट दं www.lergi.org बेयावबो वेबसाइटआव जोंनि डिटेल्स मोनगोन आरो लोगोसे माखासे जोंनि कन्टेक्ट नाम्बार थाहैबाय एनि खामानि पारफर्मिं आर्ट्सनि सेक्सनाव कालचारनि सायाव बा ड्रामानि सायाव माखासे डिसकासन खालायनोबा कन्टेक्ट खालायनो हागोन आंनि वाट्सएप नाम्बार दङ लोरगिनि सेक्रेटारिनि वाट्सएप नाम्बार 9954635442 बे नाम्बाराव जगाजग खालामनानै नोंथाङा एनि एडभाइस लानो हागोन बेखौनो बुंनाय जाबाय सोलोंथाइजों लोब्बा थानाय बेफोर गासिबो मोनफा मोनफा मानसिनाव बे आखु थायो बे आखुफोरखौ जोङो गोथों लामाजों थांहोनांनोब्ला बेवहाय जोङो दा सामार भेकेसन मोनबाय गोलोम बोथोरनि बन्द मोनबाय बेवहाय न'आव थानानै जोङो मबाइल टिभि बा मोनसे ओरैनो आलादिङा थानायनिख्रुइ जोङो बेबादियाव बे वार्कशपफ्राव फैनानै जुदि गाव गावनि गथ'फोरखौ लानानै फैनानै बेहाय सोलोंहोफैयोब्ला इडुकेसन होननाय वार्डआ जोबनो थाङा बेवहाय माने सोलोंनांगौ बे सोलोंथाइया जोंहा जोबनो थाङा बे सोलोंथाइखौ जोङो मोगथां महर होनो बे गेलेनायजों लोगोफोरजों माने ज'यै जोङो बेखौ जुदि सोलोंलाङोबा गथ'फ्रा इजिलि माने गोरलैयैनो सोलोंनो हायो आं बेखौ सानो मानोना जोङो गुबुन बोसोरफ्रावबो बेबादि जोंनाव सोलोंथाइ होदोंमोन बे गथ'फ्रा माने आवगायदों आरो गाव गावनि बुंनाय आरो गाव गावनि सोलोंनो आग्रह जानायफोरखौ जोङो नुनो मोनदों बे सोलोंथाइजों।